जिरायथां जोंना बर' बाबुआ रागा खराथार थाब थाब थांथारनांगौ बेखायनो आं ओंखाम जागोननानैसो ओंखारग्रोनो सानदों थांनाय थां जिरायथां दे बिफा दे ओइ इरागदाव दाबो सिखाराखै नामा फैदा God. गोरोन्थि जाबाय बिनानाव आंनि बला बोरैबा नोंनाव नांफैबाय आंखौ खेमा होदो जेबो नङा आदा आं दुखु मोनाखै बला बोरैबासो नांफैदोंना बेहाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया खाथियाव थांसै नामा औ ओइ हैस बबेनि दावरायखौ जाख्लायखो नोंलाय फाग्ला थ' गेलेफिननांसिगौ बुद्धि फैबाय दिफुनि दैखौ गारजोबसां दे आइ दै गुसु लायनानै दोनफैखा आं गांनाय मोनबायबो आदा आहा नोंजों मोनसे गोनां बाथ्रा रायज्लायनांगौ दंमोन नों हागोन ना आदा आंजों दसे सम रायज्लायनो हागोन बिनानाव नाथाय बे जायगायाव नङा सहरनि बै सोनाबाव
आइ आफानि बै जानगाराव। जागोन आदा, नों सिगां, आं नोंखौ सं दानलांगोन। जागोन सना। थाबैनो थाङाबा, आफाया सोंदोंमोन। आंखौबो आइया सोंदोंमोन। आदा, नोंखौ नुजेननायनिफ्रायनो माबा आं नोंखौ सिगाङाव नुनाय बायदि मोनदों। आंदि मा जाखो? आं एसेबो बुजिस'नो हाला। नंगौ नामा सना? बे बाथ्राया थारैनो नंगौ। आंबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसोखौ बोरै